मुलुगनां ड्राग्स बेरेखा सान बे ड्राग्स बेरेखा सानजों लोब्बा लाखिनानै मानगगिरि शिव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारा बर'लेण्ड CEM फुटबल काप 2025 खौ जागायनायजों लोगोसे 22 तारिखनिफ्राय थांनाय 22 तारिखनिफ्राय जागायनानै दिनै TCL CC लेभेलाव फाइनाल खेला आरो बे फाइनाल खेलाखौ दिनैनि बे एन्टि ड्राग्स डेआवहाय लाफानाया जोंनि थाखाय खोब गौरबनि खोथा। मानोना जोंनि बर' फिसाफोरजों लोगोसे BTC नि गासैबो जाथि जनगोष्ठीनि जोहोलाव सेंग्रा सिख्ला देरफुनाय आरो इयुन जोलैखौ जोङो गाहाम लामाजों दैदेनलांनायनि बिथिंजों बा थांखिजों जोंनि सरकारा एन्टि ससियेल एलिमेन्टफोरनिफ्राय उद्धार खालामनो थाखाय जाय फुटबल टुर्नामेन्टखौ लादों बियो सोलेर बिथिङाव आत्मिक बिथिङाव आरो जोंनि जा मेलेमनि बिथिङाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो गोख्रों बानायनो हानायनि राफोद बानायनो हानायनि बिथांखिजों जों बे हाबाफारिखौ लादों आरो एन्टि ससियेल एलिमेन्टनिफ्राय जोंनि समाजखौ इयुन जेनेरेसनखौ जों माबोरै उद्धार खालामनो हायो बे हाबाफारिखौ लानाय जादों जेन जोङो बेनिफ्राय उद्धार जानानै जोङो सोलोंथाइ बिथिङाव जौगानो हायो हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जोङो हेफाजाब होनो हायो बेनो जोंनि मेन उद्देश्य। सार नाथाय जों नुनो मोनो आथिखालनि लाइमोनफोरखौ ड्राग्स बायदि बायदि निसा बुस्थु बाहायनानै गारि एक्सिडेन्ट जानानै दा सम थैनायखौ जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों। ओरैनो सरासनस्रायै ड्राग्सनि जा इम्पेक्ट बेयो मुलुगनां हादोरावनो सोलिगासिनो दङ। जोंनि बर' हारियावहाय बर' हारिनि गेजेराव बियो सफैनाया बारा गोबाव जायाखै 10-15 बोसोरसोल' जादों। बे दुखुनांथाव अब्लाबो जों हानायमानि ड्राग्सनिफ्राय मुक्त खालामनो जोंनि हारिनि जोलैफोरखौ जों BTC नि गासैबो सेंग्रा सिख्लाफोरखौ उद्धार खालामनो जों दा बायखौनो जों नाजागासिनो दङ आरो बिराद सोलो लानानै बिराद हाबाफारि लानानै बेफोरखौ जोङो सांग्रांथि लाबोनायजों लोगोसे मुक्त खालामनायनि हाबाफारिखौ मावदों आरो नैबे जोंनि जा फुटबल टुर्नामेन्ट हाबाफारि बर'लेण्ड CEM काप बेबो बेनिनो मोनसे बाहागो। VCDC लेभेलनिफ्राय जागायनानै बबे लेभेलसिम बे हाबाफोरखौ खुंगोन आरो बै बिथांमोन टिमखौ मा खालामगोन? VCDC लेभेलनिफ्राय माबानानै जोङो TCL CC लेभेल बेनि उनावहाय जोंना समष्टि लेभेलनि उनाव जोङो काउन्सिल लेभेलनि मोनसे जों खेला होगोन आरो बेनिफ्रायनो जोंनि BTC नि फुटबल जोनो गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ हाब्रुनिफ्राय बा गामिनिफ्राय बोखांनानै जोङो माबोरै गोजौ थाखोआव लांनो हायो बे बेब'स्थाखौ जों लानाय जादों।